नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि बड'लेण्ड आइजो इउटुब चेनेलाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना दासान्दि गासिबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। दिनै आङो नोंथांमोननो माबा मोनसे दिन्थिनो नागिरदों आरो ना, नोंथांमोननो नायबानो जाबाय। आंनि खामानि मावनाय आरो बेखौ आं दिन्थिनो नागिरदों। माने खामानिया आगोलनो मावखांबाय, ओमफ्राय दा दिन्थिनो नागिरदों बिनि फिथाइया माबोरै महर लादों आरो बिनि बिफाङा। जोङो बिफांखौ माने जाग्रा बुस्थु जायखिजाया माने बेसादखौनो जोङो गायनानै दोनबाल' जाया आरोना, बिदिनो जोथोन लानांगोन। बोरमा जासै मोसौ जासै गासै बिथिङावबो आरोना। दा दिनै आं जेरैनो जेनेबा आं गायाखैमोन, गायनाय टाइमावहाय आफाया गायदोंमोन आरो, ओमफ्राय गायखांनायनि उनाव जोथोनखौ आं लानाय जादों। आं माबोरै जोथोन लानानै दिनै मा फिथाइ मोनखो बेनो जाहैबाय। नुदोंना दिन्थिनि र' बेनो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जाय बिथांमोना नायबाय थायो बेयो मोनसे समाव नुदोंमोन जानांगौ। जोङो हासबेन्डजों आंजों बेखिनियाव गासै फान्थाव दंफांखौनो जोङो माबा खालामदोंमोन आरो हासार होदोंमोन। माने बिनि ओरैजा गुदिनि ओरैजा ओरै जिं जिं जावल'नानै मा होनो गोबोर हासार होदोंमोन आरोना, गोबोरखि गोरान। बेनिफ्राय दिनै ओरैबायदि मोजां जाबाय दंफाङा होनायनि उनाव। नोंथांमोना सोरबाफोर भिडिअखौ माने आवगायनि भिडिअखौ थांनानै नायबाबो नुगोन। दिनै 1 मननिबो बारा जाबाय खोमा बे हासार होनाया आरोना। आंनि बे हासबेन्डजों आंजों हासार होदों मोनसे समाव, बेयो 1 मननि बारासो जानो हागौ आरो आं हिसाब खालामाखै। दिनै आङो बे हासारखौ होनानै आं दिनै ओरैबायदि माने मिथिबाय आरोना, जेनेबा बुस्थुखौ गायबाबो जानाया जायो, खिन्थु नांगौ बिबांनि माने जाया आरोना बुस्थुफ्रा। दिनै आङो हासारखौ होनानै माबायदि माने ओरैबायदि जाबाय, भिडिअबो बानायनो माने समखौ मोनाखै आङो। बेनिखायनो आं दिनै दाखालिसो आफाया खानानै लांबावबाय आरो नै देरनानै थालायबाय। माने ओरैबायदि फिथाइ होदोंना फान्थावा मा बुंनो। नै मोनसेया एसे एम्फौ नांदों, बेलेग जेबो माने केमिकेल हासार होखायाखै आरोना। बे मोनसे समाव जों भिडिअ बानायदोंमोन ना, भिडिअ हगारदोंमोन, बे नोंथांमोना नुगोन आरोना। बेयाव जिखिनि हासार होनाय नुदों आरोना, गोबोर गोरान। ओमफ्राय फिथाइया ओरैबायदि थायदों माने जाग'नोनो हाया। न'खराव जों साब्रैल'सोबो नालाय। नै बेयावबो ओरैजा बियो ओरैजा थाइथाम, बेयावनो थाइथाम मोनगोन दा। बेसे ओंखारो आं खाग्रोनोसै बेखौ। अमानि आदार खानायनि सिगां बेखौनो नोंथांमोननोबो दिनै दिन्थिनो होननानै माने भिडिअखौ लाखाबाय। आं जि गायनानै माबोरै मोनदों, जि माने गोसोआ गोजोनदों आरो बायनानै जानो नाङाखै। नुवाखै बायनानै जानोनो नाङाखै आरोना एबार फान्थावखौ। बेनो जागौहाय होगासिनो आरोना। फांसेयावनो थाइथाम मोनबाय नै। आइदौ रिसुबो दं। नोंथांमोनाबो माबा मोनसे जोङो जानायनि माबा बायदि जायखिजाया बुस्थु जों गाया मानो बिफांखौ एसे जोथोन लाबानो जाबाय आरोना। हासार होनाय माबानो जों आरो बाजाराव बायबा गासै माबाखौनो माने केमिकेल होनाय मोनजायो। बेनिखायनो जोङो हा दङबा एसेयावनो जायो। बेफोरथ' एसेबां गोबां हा नङा नालाय, एसे दब्लायसेयावनो बहुत गोबां माने गायनो हायो आरोना। दा बेनिखायनो दा जोङो बाजाराव बायबाथ' गोबां केमिकेल होनाय मोनो। बेनिखायनो माने बायालासेनो बिदि गायनानै जानांगौ आरो फिसा बिदिनो न'आवथ' बिदिया जखा थायखादों दाखालि मावो खैथा मोनगोन आरो फिसा एसे गोथौ माने मोजां जादों। बिफाङाबो ओरैबायदि मोजां जादों। सान्दुंआबो दाख्लैसो बेलासियावनो सान्दुङा मोजां फिथाइफ्रा माबोरै थायदों फिसा गिदिर जाहां बेफोरो थायख्लिना दं ओरैबो बेनि सिङावबो दं। थायख्लां दंफां नोंथांमोनाबो गायाबा बिदि मोजां बेखौ मा होनो बुथुवाना मा होनो बेखौ अमानो खायो आरो अमानो सानफ्रोमबो जा मोजां। मैया सानसेयाव जाबाय मानोबा फैखो बिबा
Susu pelan itu. Aduh, susah sangat ini. Cara ini sih. Ini umanin aja.